Tenggelam. Sar dipen boro logo हमैगोन ना हमैयाखै नोंसोरखौ मैयाहाय थांदोंमोन दिपेन बर'आ जेलाव लोगो हमैयाखै नामा सारखौ दिपेन बर'आ सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै कर्टआवमोन मैया बर' हारिनि थाखाय जुजिनाय आरो नाजानायानो पाप जाबाय नामा? गेदेर सुंलु गोलाव सम आखायाव हाथियार लानानै दुखु खस्थ सहायनानै गावनि जिउखौ बावसोमनानै हाग्रायाव बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन। बिथांमोना गोजोन एग्रिमेन्टनि उनावबो बेफोरबायदि हालोदाव बेसे दुखुनांथाव। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो गैला। सोर बुजिनो बिथांमोननि नखराव बेसेबां जि दुखु खस्थ सहायनानै दं। बर' हारिनि थाखाय भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंबोदों अब्ला बर'निनो फिसा होननानै आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। जै बर' हारि।